लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि आरएस अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय गोबाव सम जाबायमोन आं भिडिअ लाबोया, ओमफ्राय दिनै लाबोबाय। माने स्कुलबो खुलिबाय नालाय ओंखायनो भिडिअखौ आं बांद्राय लाबोनो हानाय नंला। सम मोनबा आंनो हगारनोसै आरो। ओमफ्राय दिनै जोङो थिंख्लि बाथोन जानो नागिरदों, स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड, स' नायलांबाय थादो। दे खालामबाय थानोसै आं। थिंख्लि बाथोन जानायदो जों दिनै नै थिंख्लि गोथां गासिबो रेजि रेजि खालामनानै नोंसाबो मा खालामदों? थिंख्लिखौ लेमग्रोना लानि जों देनिसै जों दा नै आसिया लेमबाय थादो, आं देनिसै। नै दंबावो आरोबाव एम्फौआ। बानलुखौ देग्रोना लानोसै। सुवासै आं फोजोबगोन आलुखौलाय
देखांबाय थिंख्लि बाथोनानै सान्दुं नांदो जि मोजां मोनदो Mari rundang ke. Bentuk. Jani sih enggak. Zoom ya. Apa dinda bayar nu? Apa dia gila selangnya memang nane. Angger kamu nanti sih kan. Lana ya. Aku ke kanan bagi kamu yang mana? Sisikan laga para alusub na. Alusub ba? Udah bang se. Ayo. Sana lah. Sinyasa ban जाबाय लै दै लोंसोबाय जोङो हालौखौ होनांलामोन जों दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुना होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेट थाङो स' बाय बाय जाबाय हाला आलु जोब्बाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन टाटा